khalambai logoफोर दिनै मर्निंनिफ्रायनो नोंथांमोनखौ जोंनि भिडिअ'आव एकदम बराय हरफिनबाय आरो लोगोफोर दिनै जोंना जोंनाव अफिस बन्द नालाय दाना गैया सेटारडेबो बन्द मोना लोगोफोर हेड अफिसाव थांनायाव दिल्लीयाव सेटारडे साननै बन्द मोनोमोन आरो दाना खालि सानडेल' बन्द मोनो लोगोफोर बिना ओंखायनो सानडे खालिनि जि खामानि बिना पेन्डिं थायो न'नि माने मावनांगौ जायो आरो आं जायफोरखौ मावनो हायो आरो लोगोफोर दा ओंखायनो दिनै जोङो ब्रेकफास्ट जाखां लोंखां आरो जि एसे माबा माबि खामानि दंमोन बेफोरखौ मावनानै दा मा मावनो नागिरदों नोंथांमोनखौ देखायनोसै आरो ओरै नायदो लोगोफोर जोंना बिथाङा बे पेनखौ साफा खालामनांगौ दंमोन आरो पेन्डिंआ गोबाव जाबाय बे रुमावथ' जों उन्दुवाखै नालाय बेडरुमाव बाट लोगोफोर बे एकदम बिराद माने मैला जाना दङ आरो पेना दा ओंखायनो इनि जोहोलाव साफा खालामदों आरो बेखायनो दा इनि तुलिफोरखौ इदि माबा खालामबाय सब बेहाय जि दंमोन सब दिहुननानै कापबर्डआव दोनबाय ओमफ्राय इनि फिसालाया इनि गारि गोदानफोरजों गेलेगासिनो मालाय बाबा मा खबर मोजां दे मोजां दे गेले गेले दे बिसिनायाव गेले दे लोगोफोर मैयाबो आरो गारि गोदान मोनफिनलायबाय फिसालाया जों मैया चन्डिगड़आव थांदोंमोन ओमफ्राय बेफोरखौ लाबोदों आरो मोनसे पेकेटावनो दंमोन आरो बेखौ एनिमेल ट्राक होनांगौमोन ओमफ्राय बिदिनो बे एक्सट्रा मोना दामने पेकेटाव जमानो थायो ओंखायनो सब गासैखौबो लानांबाय आरो अलरेडि इथिंजाय दङनो ना डेक'रेसन जानानै नै दाख्लै क्रेनखौबो दाख्लै बायनायसो लोगोफोर ओमफ्राय स्कुलाव लांदोंमोन दाख्लै स्कुलावथ' ओरैनो टयफोरखौ लांबाय दाख्लै लांनो बे क्रेननि थिखांग्रायानो माने बायबाय आरो लोगोफोरजों माने बिदि माइ होननायाव आंनि होननायाव बायबायनो आरो बेनो नोंथाङा साफा खालामगासिनो एक केजिसो ओंखारदों दाहाय मैलायानो राउन्ड दे एबार लोगोफोर सेकेन्ड साफा खालामनांगौ फेनखौ अलरेडि साफा खालामबाय दा माबा खालामनांगौ नै दाख्लै नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना सिगांनि भिडिअ'आव बे पाइपआ मा जानाय होनोमोन लिक जादों आरो बे पाइपआ लिक जानानै दै टप ओंखारोना बिराद माने एसे इरिटेटिं आरो बे बाल्टिं होनांगौ जि एनि टाइम होबाय थानांगौ ओरैनो आरो मा होनो रिपेयारिंनि मानसि लिंबाथाय फैसा ओरैनोसो लांगोन बियो बिदि गावनो हायोनो ओंखायनो गावनो खालामगोन आरो बे जोहोलावैनो सिगाङाव मावोमोन सब दाना एसे बायो होनबाबो मावोसै लास्ट टाइमबो थारमाने जोङो अलरेडि मानसि लिंनायावबो लोगोफोर बिसोरखौ एसे फैसा लांबाय 3000सो लांबाय फ्रियावनो जेबो बिसोरो मोजां खालामाखै लोगोफोर फाखरबाव उनावहाय बे गावनो खालामनांबाय आरो बिसोरा फैसा होनानैबो 3000 हगारनाय बायदि जाबाय ओरैनो दा ओंखायनो दिनै बे गावनो खालामगोन आरो रोङो नालाय गाव आरो नङाबा नों अफिसावसो इन्जिनियार नङाबाथ' मा इन्जिनियारनि खामानि फैनांगोन ना बेफोरो इन्जिनियारनि खामानि नङाब्रा दिनै गोलोमजोब्बाय एकदम बिसोरा पाइप मैया बायना लाबोदों लोगोफोर ओमफ्राय बेनो आरो बे फेनखौबो मैया थिग खालामबाय बियो बे फेननिबो मा गाज्रि जादोंमोन केपासिटिबो नामाबानो बिनि गाज्रि जादोंमोन मैयाबो लगायदों बियो चन्डिगड़आव थांदोंमोन बेबो माने एसे स्ल' सोलियोमोन आरो बे फेनखौथ' दरकार गैया लोगोफोर बाद जेब्ला कारेन्ट थाङोना बेहाय बे साननैसो जि लाइन थांदोंना लाइट थांबाय थारमाने जों बेटारि गोदान बायदोंना बेटारिजों थारमाने सलायनांगौ ना आरो बे केपासिटर गाज्रि जानायखाय थारमाने मोजाङै सोलियामोन आरो स्ल' सोलियोमोन ओंखायनो बे गावनो मैया 50 थाखानि केपासिटर लाबोनानै मालाय जि आराम सोलायबाय आरो ओमफ्राय जि सोलिबाय आरो मोजां फेना दा खुलिसिगोन आरो फिल्टारखौबो साफा खालामनांगोन बेबा हाद्रि बाला जाबाय बे माबा दंना जालि नेट बेफोरखौ साफा खालामबासो लोगोफोर बेया कुलिं खालामो आरो एसियाबो बेनो र' आं बेथिं दोनना लानोसै नायनो बाथरुमाव दोनसै नायखौ दैयाव सोमना दोननाय लोगोफोर नै दा बिदि जाबा आरो बहा आरो कुलिं खालामगोन एसिया दा बेखौ पुरा सुनांगोन सोमना दोनसै दैयाव दा बे पाइपफोरखौ दिहुनसिगोन आरो लिक जानाय पाइपफोर लगायगोन ना गोदान दा दे डेन्स खालामलाय माबायदि बिना गानाव डेन्स खालामनो फैसालायलै ओमफ्राय फुलिबाय दा ओमफ्राय लगायनांसिगोन आरो थिगसे दै ओंखारदों नुबाय नायनो वालासो जोब्बाय गान दामगासिनो मोन ना लोगोफोर जोङो गान दामै खामानि मावगासिनो दा भिडिअ खालामनायखाय बन्द खालामबाय आरो एनै दे डेन्स बाबा डेन्स दे एबार नों मा होनो दे अट'गिया गानखौ खनलाय आयौ बड'बादिनो अट'गिया बड'बादि बेजों जइन खालामनांगोन ना गोलाव जागोन खोमाथ' पाइपा दै ओंखारदों बाब बेनो दा बेहायनो फुरथि जाना दङ आं नायगासिनो ओमफ्राय हालदै संख्रि फोनना लादों
मैया जोङो नै सानदेबाव थांदोंमोन ना जोहोलावनि माबा स्टेज बानायनो सस बानायनो बिना पावार होना सस नालाय सब बिना माने गैया आरो बायदों बाबाया सिफायना होदों बाबाया सिफायना माने बिदिनो आरो गोबावबो जाबायना 2-3 बोसोरसो जाबाय गोदान बानायाखैमोन ओंखायनो मैया सानदेबाव थांनायाव लोगोफोरजों मार्केटावबो हाबबोदों आरो गिदिर फैसाना लाबोदोंमोन 2 किल' मैया जाबाय एसे माबाजों फान्थाव टमेट'जों गोखै होनानै आरो ओमफ्राय दा बिदिनो लोगोफोर जोंनि बर'नि खास मोनसे आइटेमजों बानायगोन आरो नोंथांमोनखौ देखायलांगोन आरो फार्स्टआव एवनालानि आरो लोगोफोरजों जि बाजाराव थाङोना बे बाजारनिफ्राय नै बिदिनो जों लाबोयो आरो खनसेयावनो बेहाय खमाव मोनो गामनाय जों खाथियाव जेराव थायोना बेहाय दामफोरा बारा होनो ओंखायनो जों बांसिन ओंखायनो लाबोयो बे जाबाय 1/2 किल' दङ आलु बे 1/2 किल' आलुआव 100 थाखा लादों बेहायबो 1/2 किल' माबा दङ पियास दङ बेबो 100 थाखा आरो बाट बेहाय लाबाथाय लोगोफोर 1 किल'आवनो माबा लायो आरो मा होनो बेखौ माने 50 थाखा लायो आरो आलुआ 1 किल'आव 50 थाखा लायो बेहाय 1/2 किल'आवनो जोङो माबायावनो मोनबाय ना 100 थाखा मोनबाय नङाबा आरो बेहाय आरो फैसाया एसे बारा थाङोना आरो पियासाबो एखे दाम आरो बेहाय एसे बारा लायो ओंखायनो जों बे बाजारनिफ्राय लाबोयो आरो मा संबाय थादों थारुन संनो थाखाय लोगोफोर माबा थारुनानो 6-7टा सिटि मारिबाय कुकाराव फार्स्टआव होबाय दाबो ओरैनो मोननो नागिराखै मा थारुन होनो थारुनजों नाजानो नागिरदोंमोन दिनै आसिना थारुन बायदि आरो एसे गिदिर ओमफ्राय जोहोलावा अफिसनिफ्राय फैनायाव लामायाव नुनानै लाबोदोंमोन आरो ओमफ्राय गोबाव जाबायना जों थारुन जायो नाजों ओंखायनो जानो लुगैनानै संबाय ओरैनो माबा 7टा सिटि होबाय फार्स्टआव 4टा होदोंमोन मोनाखै नालाय ओमफ्राय आरो 4टा होदोंमोन 8टा जाबाय टटेल 8टा हुइसेल मारिबाय ओमफ्राय थारुनखौ मोनाखै दा ओरैनो संबाय थानोसै मोनगोन बिदिनो ओमफ्राय मैया लाबोनाय गिदिर माबा सिलभार ना आरो ओरैनो फ्राय खालामखांबाय बिराद माबा लोगोफोर बिराद टेस्ट दङ आरो मैया फ्राय जानायाव जों गोथाव मोनबाय बेफोरावनो बुस्थुआवनो थाव होनांगौबो आरो माबा टेस्ट जायोना नाया दा थिगसे गोदौ होनोसै ब्लक ब्लक मोनगोन आरो इथिं मा दङ खांख्रिखला आलु नैथिं सासेया फुरा नायबाय थादों करियान आप्पा ओमफ्राय लोगोफोर जोंना जोहोलाव एफा खस्थ' खालामबाय बिसोरा 1/2 घन्टानिबो बारा एसेबो थिग खालामनो ओमफ्राय फाइनेलि रिजाल्टआ मा जाखो खोन्थालाय एसे आरो बारा गरबरसो जाबाय एसे लुरिबाय थारमाने लिक जाबाय बेसे मोनदों आं हावा थांदोंना नङा बे माबा थायोना बेयाव गेस थायो गेस एसे गेस थायोना बे लिक जाबाय खोमा एसे लिक जानाय बेसे मोनदों आरो थान्दाया खम जादों एसे लुरिबाय जानाय बेनिफ्राय ड्रेननि पाइपआ थारमाने जि लेभेलाव थानांगौना बिनि सायाव दङ दैया थाङा आरो बे पाइप लगायबाबो जायासै आरो बुस्थुआ आरो बाल्टिंखौनो लगायफिनगोन नालाय बेखौ एसे सिफायनांगोन वालखौ सिफायनानै पाइपखौ सिङाव लाबोनांगोन होमबासो दै थांगोन सोर खालामो आरो बेनिखायनो मालिकखौ सोङालासे खालामनो हायाना जेबो एक्सुवेलि बेहाय बिल्डिं बानायनाया गड़बड़ ना कारण बिसोरनि वाला कमन वाल इथिंबो सेम वाल गंसे वालानो आरो बिस्रा खस्थ' खालामबाय एबा खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनाखै लिंनांसिगोन आरो मालाबा आं दिनै बिल्डिंखौ होनोबा आं लिंनो होआखै आरो बायसान्स खामानि होनोबो हागौ उनाव एसे नायनोसै होननानै आरो थान्दा खालामदों बाट एसे खम खालामदों आरो फार्स्टआव जेनेबा दै लिक जाबाबो पुरा थान्दा खालामदोंमोन ना बाट दिनै एसे खम खालामदों आरो ओरैनो खालि फैसानि बाहाना मोननाय बेफोर फैसा थांनायनि हक आरो ओंखायनो एसे आं वेट खालामनो होदों आरो बायसान्स जानोबो हागौ होननानै नङाबा आरो खालामनांसिगोन लोगोफोर उपाय गैया बे गरम बारा जादोंना आरो बे हिउमिडिटि थानो हायाना एसे गैयाबा ओंखायनो आरो दै होनांगोन दसे खनसे फाइनेलि मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रि जों जायाखैसोमोन आरो थारुनाव एसे दै बारा थानाय बायदि मोनबाय बाखिबो नङा लोगोफोर माने थारुनाबो दहाय होनदोंमोन ना बारा माने रुयाखै होननानै आरो बयल खालामबाबो ओमफ्राय आं जायफ्रा एसे गुफुर टाइपनिमोन बेफोरथ' सब रुइजोब्बाय ओमफ्राय आं बे माबाजोंबो ब्रा इदि खालामना सेफ्लेना होबायना गारबाजों ओमफ्राय बे एसे गोसोम थानायफ्रासो बोरैबा मोननो नागिराखै अरना जागोन लोगोफोर हाथाय दङ नालाय ओमफ्राय इथिं मोनसे स्पेसियेल बाथोन लिरदों जोहोलावनि थाखाय आंबो जागोन बेजोंनो सामब्राम गुफुर ओमफ्राय मा होनो बेखौ दुन्दिया आरो बानलु गोथां आरो लोगोफोर बेना बिपि दं नालाय ओंखायनो बे साननैसो कन्टिनिउ बे सामब्राम गुफुरनि बाथोन देना जाहोगासिनो आरो ओमफ्राय बिथिंथ' बे खांख्रिखला भाजायानो दङनो ओमफ्राय बिथिं ना फ्रायबो जागोन ओमफ्राय बिथिं ओंखाम आरो लोगोफोर दा फुनोसै ओंखाम लोगोफोर ना बिथाङा ओंखाम जानो जिरायबाय बिसोरा खननै खस्थ' खालामबाय जेबो जायाखै लोगोफोर ओमफ्राय लास्टाव पाइपखौबो दिहुनना होबा थिग जागोन होनना बेखौ दिहुनना होबा पाइपथिं दैया गवाखैनो लोगोफोर सिगाङाव जिथिं दै गदोंमोन बिथिंनो गगासिनो आरो पाइपआ जाम जादों दा आरो दा मानसि लिङाबा उपाय गैला लोगोफोर बाट थाथोंसै दिनै
ओमफ्राय फिसाला बाफाय ओंखाम जानोसै ओरैनो लोगोफोर लाबोजोब्बाय आरो जानोसै ओमफ्राय लोगोफोर बे जोंनि परा बे गांनै लगायदोंमोन ना बेहाय गांब्रै लगायनो हाबाय आरो मानो होनबा गांनै लगायनायाव बे एसे स्पेस थायोना बे जिं जिङाव ओमफ्राय आं जों हराव बेहायनो उन्दुयो नालाय गरमखाय ओमफ्राय लाइट लामानि स्ट्रिट लाइटफ्रा फैबाय थायो आं ओमफ्राय उन्दुनो खस्थ' मोनोमोन ओंखायनो दाख्लै साननै सिगाङाव जोहोलावखौ लगायनो होबाय आरो अलरेडि दंखायोमोन नालाय गांनै आरो एक्सट्रा ओंखायनो पुरा फुल दा कार्टन सोनायखाय फुल माबा जाबाय आरो बेनि गांब्रै ओइ लाइट सोलाय नै मा हायदोंहाय नोङो दालि नों दालि दे दालि जागोन दे दालि होनदों दे बे सिहाय बेथ' जानोसै थ' सिट दे पापाजों थ' मामिजोंसो जागोन बेथ' होनबा सिट दे थ' एबार नों ना जागोन ना जाया ना जाया मा जागोन दालि अ ओंखाम जागोन दालिबो जाया दालिबो जाया जोंना ओंखाम जाखांनानै बिफा फिसाला उन्दुलांबाय बिनि बेडरुमाव उन्दुफैदों आरो बिसोरो मानो होनबा लोगोफोर फाइनेलि जोङो दा माने एसि फाहामग्रा रिपेयारिं खालामग्रा मानसि लिंनांगौ जाबाय आरो बिसोरो फन हरबाय जोहोलावा बे खाथियावनो दङ ओमफ्राय बिसोरो फैगोन आरो ओंखायनो बे रुमाव उन्दुवाखै बेहायनो बिफाजों फिसालाजों उन्दुफैबाय आरो आं आरो हरा होगासिनो लोगोफोर माने बिसोरो फैबाथाय दरजा खुलिनांगोन होननानै आरो जोहोलावाबो बोरै हाखो बोरैबा मोन्दोंनो बिसोरा बियो आरो सानफ्रामबो रेस्ट गैयाना अफिस ओमफ्राय उनाव दा ओंखायनो उन्दुनो होदों आरो बाबाजों आरो माने बिफाजों उन्दुगासिनो आं आरो ओरैनो माबा माबि सिरिस नायनोसै लोगोफोर करियान सिरिस आं उन्दुआ आंबो उन्दुनो ओंखारदों आंहाबो उन्दुनो ओंखारदों बाट उन्दुआ आरो आं बिसोर सानैया उन्दुलांदों बाबाया माने उन्दुबाथाय गथ'आ हासुयो जे ओंखायनो डाइपार गानहोदों आरो नङाबा डाइपार गानहोआखै लोगोफोर ओमफ्राय जोंना बिफायाबो बियो गान्दु लानानै उन्दुआनो बियो गान्दु लानानै उन्दुनो हायानो आरो जोंना माबाया बियान बिफाया ओमफ्राय फिसालाया इथिं ओमफ्राय आं आरो आइबेडखौ खुलिना लादों लोगोफोर बारा लाइट साइट जेबो होआखैना सब बिदि पर्दा बिदि खोबना दोन्दों ओंखायनो खोमसि जादों आरो एनि बारा आं एसे सिरिस नायनोसै र' बिनि उनाव लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोनखौ बिसोरो सिखारबा दानो आरो भिडिअ खालामला लोगोफोर जों उन्दुना सिखारबाय साथामबो ओमफ्राय फिसालानि स्कुलनि डायरि फिलाप खालामनो नागिरदों आरो बियो बेबायदि जोंनि बाबानि सेन्ट स्टिभेन्स प्रिपेरेटरि स्कुल बिसोरनि स्कुल डायरि आरो दाख्लैसो होदों आफ्टार सामार भेकेसन ओमफ्राय दा बेखौ माने फिलाप खालामनांगौ लोगोफोर ओमफ्राय टिचारा जि खालि जि फोरोङो बेहाय सब नट डाउन खालामो आरो ओमफ्राय जों नायनानै जोङो सिगनेसार खालामना हरनांगौ ओमफ्राय आरो हमवर्क थाबा बेहायनो नायनानै फोरोंनांगौ आरो इसोरखौ आं मैयासो नायदों लोगोफोर ओंखायनो दिनै फिलाप खालामनानै गाबोन आरो स्कुल दंना बाबाया गाबोन लांनांसिगोन आरो बेखौ सानफ्रोमबो हरनांगौ आरो बेखौ इसोरो बेहायनो लिरनानै हरो नालाय इसोर टिचारफ्रा ओंखायनो आरो ओमफ्राय लोगोफोर नायदो जोंनि फिसालाखैलाय सब बिजाबफोरखौ बेफोर स्कुलनि नङा न' आवगायाव आं स्कुल थाङै सिगां बेफोर बुक्सफोरखौसो बायना होदों नायनो पिक्सार बुक ओमफ्राय एनिमेल थानाय फ्लावार्स शेप एन्ड साइज सब नायलायनो फरायनांगौ बिदिसो नङा आर्मि ट्राक फराय आर्मि ट्राक फराय इस नायलाय फरायनो बे खामानिया एबा नों गुड बय नंगौना नङा गुड बयनो लोगोफोर दिनै आरो गाइखेराबो दासो मोनफैदों आरो लेट जादों दिनै 4:30 फैदों नङाबा 5:45 बा 6 बिदियाव फैयो आरो दा नै गाइखेर फुदुंगासिनो मैया लाखियाखैमोन मैया जोङो बाहेरायाव थांबायना बे फैनानै थांफिनबायदां आरो फन होननोबो बावबाय दा गाइखेरा गोदौबाथाय साहा फुदुंनोसै लोगोफोर साहा लोंखायाखैनो आरो गाइखेरबो गैया जे साहा लोंनोसै आरो ओमफ्राय मैयानिनो माबा दङहाय जुलाफि दङ मैयानि जों साहा लोंनोसै आरो दहाय दोनना दोनदों माबा जाबाय थान्दाबा जानो हायोना आं दखानाव थांदोंमोन ओमफ्राय माबालावनो थालिर लायनो गाबोन स्कुलाव टिफिनाव हरनांगौ ना फुड सानफ्रोमबो ओमफ्राय गाबोननि थाखाय जेबो गैयामोन लोगोफोर लाबोबाय लाबोनानै दा चिकेन पकरा बानायगासिनो बेनो माबानो चिकेन दंमोन लोगोफोर लाबोनाय ओमफ्राय चिकेन पकरा आरो ओरैनो बेखां स्पेसियेल कुका चिकेन पकरा बानायगासिनो लोगोफोर आं बाहेरायाव थांदोंमोन ना थैनाय बायदि गरमहाय इसोर सानैजों थाङाखै बिफा फिसाला बिराद गरम बेनिखाय आं थाङाखै बिराद हिउमिडिटि ना आंथ' सानफ्रोमबो बायजोआव थायोना गम मोनखायो बेनिखाय अफिसाव थांबा गम मोनखायो आरो साइडआव थांनो हाबा एसे बायो आरो आं 15 मिनिट माने थामथिनि थाखाय आं 15 मिनिटनि थाखाय थांबाय लोगोफोर बे लोगोनि
मा नांगौ सुजि सुजि नङा चिकेन पक'रा नों फुजिया जादों ना माथो फुजिया जाया फुजिया नांगौ गैया गाबोन जागोन चिकेन पक'रा जागोन दा फुजिया जोब्बाय लोगोफोर फिथा लादों आलु फुजिया लाबोनो हादोंमोन एक पेकेट जाबायनो आरो नांगौनो हामा इदि यो इदि खालामनो हामा न' बेटमेना न' बेटमेना लोगोफोर फिसा लाखौ जागोन होननानैनो बानायनो होदों आंथ' जेबो जाया दा एक टुक्रा दुइ टुक्रा जागोन जों माने इदिनो ना जों सानसे हराव ओंखाम जाबा सानसे स्किप खालामो आरो जोंना डाइटिं नङा जों बियो गरमाव जानो लुगैयोना ओंखायनो जायो आरो बारा उखैयाबो गरमा थान्दाबाथ' जा बिराद जानो लुगैगौमोन थान्दाबा आरो थानो हायाना माबा जाया आरो गाइखेर साहाखौबो जाहोनांगोन होननानै बियो ओंखाम जाया आयो आंथ' उनाव दा ओंखामखौ जाबायनो सानांगौ दा बेखौनो जाहोगोन होननानै बेखौ बानायदों आरो बे दंमोन नालाय ओंखायनो आरो दा लोगोफोर बेखौनो बानायनानै जोंनि दिनैनि भिडिअखौबो बेहायनो एकदम दोनथ'नोसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव